हेलो फ्रेंड्स, साफ्रोमबो फिन खेबसे फुंनि रादाबाव बरायनाय थाबाय। दिनै 3 मार्च 2022 सम बुधबार। फैजों दिनै माखासे गाहाय रादाबफोरखौ मिथिनानै लानि नोजोर होनि हारिनि आरो बुहुमनि माखासे गोनांथार रादाबफोरनि सायाव। गिबि रादाबाव दङ गोदान बर' फरायसा आफाद दानांगौनि गोनांथि गैया होननानै बुंदों बिथां डक्टर बिबुंसार सोरगियारि बिथाङा खाग्राबारि दख'रा एबसु नि मावखुलियाव खुंफुंजानाय बड'लेण्ड डिमान्ड डे सानजों लोब्बा लाखिनानै खुंफुंजानाय हाबाफारियाव बे बाथ्राखौ बुङो आरो बे बोसोरावनो जोनोम मोननाय बनसु आफादखौ सोंखारिनानै बनसुनि सोद्रोमाफोरखौ एबसुनिफ्राय एरख'जानाय होननानै बुङो आरो गोदान आफाद दानायाव थोंजोङै एबा खेंसालियायै पलिटिक्सनि आखाइ दं होननानै बिथाङा बुंथियो। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा उदालगुरिनि बर' फरायसा आफादजों खुंफुंजानाय बड'लेण्ड सोमावसारनाय सानजों लोब्बा लाखिनानै खुंफुंजानाय हाबाफारियाव बाहागो लानानै बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जालांनाय बिर जोहोलावजोफोरखौ मान बावदों। बड'लेण्डनि सोमावसारनाया दासिमबो जोबाखै। बिटिआरआनो बर'फोरनि जोबथा मोनफुंनाय नङा। सम आरो बोथोरखौ नायनानै बड'लेण्ड सोमावसारनाया जाबाय थागोन होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। लोगोसे बनसुखौ थांखिनानै बुङो जे बनसु सोरजिनायनि आन्दोआव माखासे राजखान्थिगिरिफोरनि आखाइ दङ। गावसिनि राजखान्थि बिथिंखौ सुफुंनो थाखायसो बनसुखौ सोरजिदों होननानै बिथाङा बुंथियो। बिटिआर सोरखारनि बेकार जेंनाखौ सुस्रांनो बिटिआरनि इएम राकेश बर' बिथांनि फिसा नाजानाय। बिटिआर ओनसोलाव गोदान सरकारा ना अमा जिब जुनार बायदि फिसिना बेकार जेंनाखौ सुस्रांनो नाजानायखौ नुनो मोन्दों। बेनिनो बाक्सा जिल्लानि मुसलपुर आरो उदालबारियाव गिबि खेब ना फिसिनायनि फुख्रिखौ बेखेवजेनदों बिथां राकेश ब्रह्म बिथाङा बाय'फ्लक टेकनिकनि गेजेरजों बे ना फिसिनायनि थांखिखौ लादों, जेराव एसे बिबांनि जायगायावनो गोबां बिबांनि ना फिसिना गोबां रां खामायनो हागोन। आसा खालामो बे बिथांखिखौ जोंनि लाइमोनफोरा मोनफुंनो हागोन।